से जानायमोन जाबाय फाइनाल जोबजासिम लाइभ थानाय जासिगोन बेनिखायनो जायफोरा दहाय लाइभआव दङमोन बिथांमोना फैफिनजोबोब्ला जाबाय साथाम फैबाय फाइनाल रिजाल्ट दासिम बिजेपिआ मोन 81 मासियाव लिडिं खालामगासिनो दं मोनथाम समस्तियाव बिजेपिआ दायो देरहाबाय एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरोब्ला मोजां जागोन ओके मोजां क्लियार अल क्लियार ओके दायो बिजेपिआ मोन 81 कंग्रेसआ 21 बिपिएफआ मोन 10 आरो एजिपिआ मोन 8 मासियावहा लिडिं खालामगासिनो दं एआइइउडिएफआ मोननै आरो रायजर दलआ मोननै आरो इन्डिपेन्डेन्ट बिथांमोना मोननै मासियाव लिडिं खालामगासिनो दं बिजेपि दोलोआ दासिम मोनथाम मासियावहा देरहासार जाबाय बबेयाव बुङोब्ला धेमाजियाव डक्टर रनुज पेगु बिथाङा देरहासार जाबाय जरहाटआव हितेन्द्र नाथ गस्वामी बिथाङा देरहासार जाबाय बिनि उनाव सिसि बारगावआव जीवन गगৈ बिथाङा देरहासार दासिम बिजेपिआ मोन 3 देरहासार जाबाय दोलोआ मासबाद समस्तियाव मोनसे देरहासार जाबाय दासिमहालागै सरन बर' बिथाङा मासबाद समस्तियाव पिपिएफ दोलोनिफ्राय देरहासार जाबाय गासै 84,719 भटजों टटेल भट मोननो हादोंमोन बिथाङा आरो 55,546 मार्जिनजों सरन बर' बिथाङा मासबाद समस्तियाव देरहासार जाबाय उदालगुरिनि बुंदो आदा ओके नोंथां जाबाय कमेन्ट खालामना जायफोरा कमेन्ट खालामो बिथांमोननि कमेन्टखौ नायनानैनो रिजाल्टखौ नायनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय उदालगुरिनिखौ बुंदो आदा XID ओके उदालगुरिनिखौ चेक खालामनोसै मा सोलिगासिनो उदालगुरियाव उदालगुरि 46 नं उदालगुरि ST समस्तियाव 15 राउन्डनि मादाव 12 राउन्डआ जानानै थांबाय बिपिएफ दोलोनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा गासै 58,554 भटजों आवगायगासिनो दं 21,000 मार्जिनजों रिहन दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दं दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 37,149 भट मोननो हादों 46 नं उदालगुरि समस्तियाव रिहन दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ आवगायगासिनो दं 12 राउन्ड जानानै थांबाय आरो उनावनो उदालगुरि समस्तिनि देरहासारखौ बेखौ मोनथिनो मोननाय जागोन बिनि उनाव कमेन्ट खालामदों मार्कास नार्जारि बिथाङा चिरां नालाय माबायदि ओके चिरांनिखौ चेक खालामनोसै 13 नं चिराङाव ओके चिरांखौ कमेन्ट नायनोसै सिडली चिरां नङा होमबा
जिगु नं सिडली चिरां बियाबाव 21 राउन्डनि मादाव 18 राउन्डआ जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालाम 32% मार्जिनजों पानिराम ब्रह्म बिथाङा सिडली चिरां समस्ति UPPL दोलोनिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा 56,000 भट मोननो हादों 56,088 आरो कंग्रेसनिफ्राय 12,931 पानिराम ब्रह्म बिथाङा 32,071 नि मार्जिनजों लिडिं खालामगासिनो दं। नेक्स्ट UPPL दासिम गंसेबो देरहायाखै। बिजय दैमारी बिथाङा सोंदोंमोन UPPL दासिम मोनसेबो देरहायाखै BPF मोनसे देरहाखांबाय मासबाद समस्तियाव सरन बर' बिथाङा। बिनि उनाव तामुलपुरनियालाय आदा अके तामुलपुरनिखौ चेक खालामना नायनोसै। तामुलपुरावहा बिश्वजित दैमारी बिथाङा लिडिं खालामगासिनो दंमोन। दायो मा सोलिगासिनो तामुलपुरनिखौ नायनोसै। ब्रैजिथाम नं तामुलपुर समस्तियाव 18 राउन्डनि मादाव 11 राउन्ड जानानै थांबाय। BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट लानानै आवगायगासिनो दं। बिश्वजित दैमारी बिथाङा गासै भट मोननो हादों 53,868 आरो UPL दोलोनिफ्राय प्रमद बर' बिथाङा 39,312 भट मोननो हादों। बिश्वजित दैमारी बिथाङा 14,550 भटनि मार्जिनजों तामुलपुर समस्तियाव लिडिं लागासिनो दं BJP दोलोनिफ्राय। नेक्स्ट कमेन्ट उदालगुरिनियालाय आदा बिबुं बर' उदालगुरि उदालगुरिनियाव उदालगुरि ST समस्तिनिफ्राय BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारी बिथाङानो बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दंमोन। दायो मा सोलिगासिनो आच्छा BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो उदालगुरियाव 58,554 आरो दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 37,000। बिनि उनाव चिरां बिजनि क'क्राझार अके क'क्राझाराव थांसै क'क्राझारनिखौ चेक खालामनोसै। क'क्राझाराव 14 राउन्डनि मादाव 10टा राउन्ड जानानै थांबाय। बेनि गेजेराव सिउलि महिलारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। सिउलि महिलारी बिथाङा मोननो हादों 49,559 भट। लरेन्स इस्लारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय मोननो हादों 29,130 आरो कंग्रेसनिफ्राय 5,000 मानिक चन्द्र ब्रह्म बिथाङा मोननो हादों। सिउलि महिलारी 20,429 मार्जिनजों लिडिं खालामगासिनो दं क'क्राझार समस्तियाव 3 नं क'क्राझार समस्तिनिफ्राय। बेनि उनाव नेक्स्ट कमेन्ट बाक्सा अके बाक्साखौ नायनोसै। बाक्सायाव मा सोलिगासिनो बाक्सायाव BPF दोला लिडिं लागासिनो दंमोन दायो मा सोलिदों 18टा राउन्डनि मादाव 12टा राउन्ड जानानै थांबाय बाक्सायाव। बेनि मादाव BPF दोलोनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों
मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय 61,329 भट मोननो हादों। राकेश ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 20,992 भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा 24,000 आरो BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा 61,329। बिथां मनेश्वर ब्रह्मआ नेक्स्ट कमेन्ट भेरगावनिखौ नाय ब्र अके भेरगावनिखौ नायनोसै बिदिब्ला भेरगाव 45 नं भेरगाव 45 नं भेरगावआव फाइनाल रिजाल्ट फैनो थाखाय बारा सम नांलिया 15 राउन्डनि मादाव 13 राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय महेश्वर बर' बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। UPPL दोलोनिफ्राय नेरसोन बर' बिथाङा 25,519 भट मोननो हादों। BPF दोलोनिफ्राय मनेश्वर बर' बिथाङा 57,873 भट मोनदों आरो 32,354 भटनि मार्जिनजों मनेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो दं 45 नं भेरगाव समस्तियाव। 2 राउन्ड दंबावो 15 राउन्ड मादाव 13 राउन्ड जानानै थांबाय। 2 राउन्डनि उनाव भेरगाव समस्तिनि फाइनाल देरहानायखौ नुनो मोनसिगोन देरहागिरि। बेनि उनाव नेक्स्ट कमेन्ट बिश्वनाथ लन्सन दासनिखौ सनेश्वर नार्जारि बिथाङा सोंहरदों बिश्वनाथनिखौ अके बिश्वनाथनिखौ नायनोसै बिदिबा बिश्वनाथाव 17 राउन्डनि मादाव 8 राउन्ड जानानै थांबाय। BJP दोलोआनो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै पल्लब लसान दास बिथाङानो लिड लागासिनो दं। गासै आरो 39,455 भटजों BJP दोलोनिफ्राय पल्लब लसान दास बिथाङा लिडिं लागासिनो दं। कंग्रेस दोलोनिफ्राय जयन्त बरा बिथाङा 24,314 भट मोननो हादों। नाथाय BJP दोलोनिफ्राय पल्लब लसान दास बिथाङा 15,141 भट। नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहर सनातन मण्डल बिथाङा सोंहरदों सिडली अके सिडलीनिखौ नायनोसै बिदिबा सिडली चिरां नङा होमबा सिडलीनिखौ नायखांबायमोन दासो। सिडलीनियाव आरो 3 राउन्ड दंबावो। पानिराम ब्रह्म BPF दोलोनिफ्राय 32,077 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं। रन्जित बसुमतारी बिथाङा मोननो हादों 56,088 आरो पानिराम ब्रह्म BPF दोलोनिफ्राय मोननो हादों 88,159। आसाम आरोबाव गुबुन माने आरो वेस्ट बेंगलाव बोनिनि दिनावनो बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जादों। बेयाव केरेलानिखौ नायनो थाङोब्ला कंग्रेसआ मोननो हादों 50 सिटावहा लिडिं लागासिनो दं कंग्रेसआ मोनजिबायावहा देरहासार जाबाय कंग्रेस दोलोआ। CPIआ 18 लिडिं लागासिनो दं 1 देरहासार जाबाय। बे केरेलानि रिजाल्टखौबो होगासिनो दं आसामनिखौबो होगासिनो आरो प्रडिउसारि बे इउनियन टेरिटरिनि रिजाल्टखौबो होगासिनो दं आरो बयनिख्रुइबो कन्ट्रभार्सि थानाय मोनसे स्टेट बेनो जाबाय वेस्ट बेंगल। बेयाव BJP दोलोआ 192 मासियावहाय लिडिं लागासिनो दं मोनसेबो देरहानाय रोखा जाथ'वाखै
AITC बियो 96 मासियाव लिडिं लागासिनो दं मोनसेबो देरहानाय रोखा जाथ'वाखै बे बोसोरावहा बे खेबाव बेंगलावहा BJP दोलोआ सोरखार बानायगोनखौ नुहुरनाय जादों बेनि उनाव बिजय थालापिनि पार्टी तामिलनाडुआव बेबो बिसिनियाबो रिजाल्टआ आसामाव दायो BJPआ मोन 70 दं मोनस्नियाव देरहाखांबाय कंग्रेसआ 21 मासियाव लिडिं लागासिनो दं मोनसेबो देरहायाखै कंग्रेसआ दासिम BPFआ मोन9 मासियाव लिडिं लागासिनो दं मोनसेयाव देरहाखांबाय AGPआ मोन8 आरो AIFआ मोन2 नाथाय कमेन्ट ढेकियाजुलि कन्स्टिटिउसननिखौ खोन्थाहर अके ढेकियाजुलिनिखौ नायनोसै ढेकियाजुलि 65 नं ढेकियाजुलि ढेकियाजुलिनिखौ होबाय तामुलपुर गोरेस्वरनिखौ खोन्थालाय आदा अके आं निउसखौ नायनो बायो सार अके आं निउस फोसावाखै दिनै रिजाल्ट होगासिनो रिजाल्ट मा सोलिगासिनो बेखौ लाइभ होगासिनो आरो बेनि खोथाया ढेकियाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं कंग्रेस दोलनिफ्राय बाटास अरां बिथाङा 24,000 अनसुमा बसुमतारी बिथाङा बर' इन्डिपेन्डेन्टमोन बिथाङा मोननो हादों 4,008 नाथाय अशोक सिंघाल बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै ढेकियाजुलि अशोक सिंघाल बिथाङा भट मोननो हादों 28,000 मार्जिनजों अशोक सिंघाल बिथाङा BJP दोलोनिफ्राय उदालगुरि ढेकियाजुलि समस्तियाव लिडिं लागासिनो दं 65 नं ढेकियाजुलि समस्तियाव अके नेक्स्ट नं मानासखौ खोन्थाहर अके मानासखौ नायनोसै रावना जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं नैथियाव रायजर दलनिफ्राय अन्जन तालुकदार बिथाङानो दिनै भट मोननो हादों नाथाय UPPL दोलोनिफ्राय 21,983 भटनि मानास 41 नं मानास बियाबाव दोलोनि थानेश्वर बसुमतारी बिथाङा लिडिं लागासिनो दं नेक्स्ट सिडलिनिखौ नायखांबाय दासो क'क्राझाराव सिबि महिलारि बिथाङानो लिडिं लागासिनो दं बिनि उनाव बिजनि गरेस्वरनिखौ खोथा अके गरेस्वरनिखौ नायनोसै गरेस्वर 17 राउन्डनि मादाव 11 राउन्ड जानानै थांबाय गरेस्वराव BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं नैथियाव UPPL पार्टीनिफ्राय पबित्र कुमार बर' बिथाङा 16,000 भट मोननो हादों BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 69,690 भट मोननो हादों बिथाङा 52,723 भटनि मार्जिनजों 12,000 भट मोननो हादों कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डियानिफ्राय गरेस्वर 44 नं गरेस्वर बियाबाव भिक्टर कुमार दास बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं नेक्स्ट दतमा अके दतमा डिम्पी ब्रह्म बिथाङा दतमानिखौ खावलायदों
दतमायावबो फाइनाल रिजाल्ट फैनो बारा सम नांलिया 13नि मादाव 11 राउन्ड जानानै थांबाय। दतमायाव BPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय गासै 42,531 भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी मोननो हादों। BPF गासै 21,436 मार्जिनजों रबिराम नार्जारी बिथाङा 2 नं तामुलपुराव BJP दोलोनिफ्राय बिथां बिश्वजित दैमारिया लिडिं लागासिनो दं। बावखुंग्रि अके बावखुंग्रिखौ नायनोसै। बावखुंग्रियाव 14नि मादाव 9 राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। गासै रूपम चन्द्र रय बिथाङा 36,260 ब्रह्म बिथाङा अनलि 12,000 भट मोननो हादों। 4 नं बावखुंग्रि बियाबाव BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा लिड लागासिनो दं। नेक्स्ट गसाइगावनिखौ खोन्थादो आदा। अके बावखुंग्रिनिखौ खोन्थाबाय। बावखुंग्रियाव BPF दोलोनि केन्डिडेट रूपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोनिफ्राय 36,261 भट मोनदों। UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा 12,000 भट मोननो हादों। बेनि उनाव गसाइगाव अके 1 नं गसाइगाव ब्राजित बसुमतारी बिथाङा गसाइगावखौ खोन्थानो खावलायदों। गसाइगाव 1 नाम्बार गसाइगाव 1 नाम्बार गसाइगावआव 11 राउन्डनि मादाव 8 राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। गासै 28,737 भट मोननानै सभाराम बसुमतारी दं। बिनि उनाव झारखन्ड मुक्ति मोर्चानि भट मोननानै फिड्रिकसन हान्सटाक बिथाङा 14,000 भट मोननो हादों। नाथाय UPPLआ थामथियाव अनिन्द बसुमतारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा 737 गासै भट मोननो हादों आरो 13,942 भटनि मार्जिनजों गसाइगाव 1 नम्बर गसाइगाव समस्तियाव BPF दोलोआ लिडिं लागासिनो दं। नेक्स्ट बाक्सानिखौ नायलाय आदा। गरेस्वर LSC BJP अके गरेस्वराव BJPआनो देरहाना दंखायो। बाक्सानिखौ नाय अके मुलुग ब्लकआ बाक्सानिखौ नायनो खावलायदों। बेनिखायनो बाक्साखौ नायनोसै। ब्रैजिनै नं बाक्सा समस्तियाव 13 राउन्ड जानानै थांबाय 18नि मादाव। PPF दोलोनि मनेश्वर ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। राकेश ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 28,000 भट मोननो हादों। नाथाय BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा 65,669 भट मोननो हादों। गासै
आरो 37,289 भटनि मार्जिनजों मनेश्वर ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोआ लिडिं लागासिनो दं। राकेश ब्रह्मआ 28,380 भट मोननो हादों। बेनि उनाव इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बर' इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हितेश बसुमतारी बिथाङा 4,277 भट मोननो हादों। तामुलपुरनिखौ नायखांबाय। तामुलपुराव बिजेपिनि बिश्वजित दैमारी बिथाङा लिडिं लागासिनो दं। कक्लाबारि मोहम्मद कक्लाबारियाथ' बिटिसिनिसो बियाब। उदालगुरि अके उदालगुरिखौ नायनोसै। सनाम दैमारी बिथाङा उदालगुरिखौ नायनो खावलायदों, बेनिखायनो उदालगुरिखौ नायनोसै। उदालगुरियाव मोननै राउन्ड दंबावो। मोननै राउन्डनि उनावनो फाइनाल देरहासारखौ मोननो हासिगोन। उदालगुरियाव बिपिएफ दोलोनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। गासै रिहन दैमारी बिथाङा 63,067 भट मोननानै लिडिं लागासिनो दं बिपिएफ दोलोनिफ्राय। दिपेन बर' बिथाङा 40,805 भट मोननो हादों। नाथाय रिहन दैमारी बिथाङा दोलोनिफ्राय 22,262 लिडिं लागासिनो दं उदालगुरि एसटि समष्टिनिफ्राय। 46 नं उदालगुरि एसटि समष्टिनिफ्राय। बेनि उनाव कंग्रेस दोलोनिफ्राय सुरेन दैमारी बिथाङाबो 6,298 भट मोननो हादों। नेक्स्ट पर्बत जरानिखौ नायदोलाय ब्र'। राजा खुंगुर, राजा खोरोमदाव मुसा। अके पर्बत जरानिखौ नायनोसै बिदिबा। पर्बत जरा 5 नं पर्बत जरा पिटिसि। 17नि मादाव 10टा राउन्ड जानानै थांबाय। कंग्रेस दोलोआनो दासिमबो लिडिं लागासिनो दं। मोहम्मद इस्राफुल इस्लाम शेख बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै कंग्रेस दोलोआ लिडिं लागासिनो दं। नैथियाव बिपिएफ दोलोनिफ्राय रिजुल कारिम बिथाङा 38,000 भट मोननो हादों। आरो थामथियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय आयुब हुसेन मन्डल बिथाङा अनलि नेक्स्ट खालामना खोन्थाहरदो। बिजेपिआ 81 लिडिं लागासिनो। कंग्रेसआ 20, बिपिएफआ 40, एजिपिआ 9, एआइइउडिएफआ 2, रायजर दला 2, अदार्स एबा इन्डिपेन्डेन्टफोरा 2। बिजेपिआ 3 देरहाबाय, बिपिएफआ 1 देरहाबाय। नेक्स्ट दतमानिखौ नायबाय। चिरांनिखौ नायफिनलाय ब्रादार। अके चिरां सिडली चिरां। सिडली चिराङा आरो मोननै राउन्ड 21 राउन्डनि मादाव 19 राउन्ड जानानै थांबाय आरो उनावनो फाइनाल देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय 92,779 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं। नाथाय रजित बसुमतारी जाय इउपिपिएलनि केन्डिडेट बिथाङा अनलि 57,000ल' मोननो हादों। नाथाय पानिराम ब्रह्म बिथाङा 92,000 मोननो हादों। बिपिएफ दोलोनिफ्राय ब्रह्म बिथाङा 34,000। सिडली चिरां बाक्सायाव नाय प्लिज। बाक्सायाव लिडिं लागासिनो बिपिएफ दोलोनिफ्राय। तामुलपुरना मा खबर बडलेण्ड
तामुलपुरना BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारिनो दतमानिखौ खोन्थाहर। ओके दतमा दतमायाव आरो मोननै राउन्ड दंबावो बेनि उनावनो देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। 13 राउन्डनि मादाव 11 राउन्ड जानानै थांबाय आरो मोननै राउन्डनि उनावनो दतमानि उइनारखौ मोननाय जागोन। दतमायाव BPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। रबिराम नार्जारी बिथाङा गासै 42,531 भट मोननानै लिडिं लागासिनो दं। दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी बिथाङा 21 भट मोननानै नैथियाव दं। थामथियाव बिरखां बर' बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय 13,000 भट मोननो हादों। PPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा 21,436 भटनि मार्जिनजों रबिराम नार्जारी बिथाङा 2 नं दतमा बियाबनिफ्राय लिडिं लागासिनो दं। नेक्स्ट कमेन्टआव खोन्थाहर बबे समस्तिनिखौ नायनो नांगौ। भेरगाव अके भेरगावनिखौ नायनोसै बिदिब्ला। ब्रैजिबा नं भेरगावआवबो फाइनाल रिजाल्टनि थाखाय 15नि मादाव 13 राउन्ड जानानै थांबाय। उनावनो भेरगावनि फाइनाल उइनार एबा देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। दासिम भेरगावआव 45 नं भेरगावआव BPF दोलोनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। महेश्वर बर' बिथाङा 57,873 भट मोननो हादों आरो UPPL दोलोनिफ्राय नेर्सोन बर' बिथाङा 25,519 भट मोननो हादों आरो झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय प्रभात दास पानिका बिथाङा 21,683 भट मोननो हादों। BPF दोलोनिफ्राय महेश्वर बर' बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन गासै 32,354 भटनि मार्जिनजों 45 नं भेरगाव बियाबाव लिडिंगासिनो दं। नेक्स्ट बबे बिएफखौ नायनो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। तामुलपुर ओके तामुलपुरनिखौ तामुलपुराव 18नि मादाव 13 राउन्ड जानानै थांबाय भट साननाया। बेनि मादाव बिश्वजित दैमारी बिथाङा भट मोननो हादों 62,263 बयनिख्रुइ बांसिन बिथाङानो मोननो हादों। प्रमद बर' बिथाङा UPPL दोलोनिफ्राय मोननो हादों 42,225। बिनि उनाव कंग्रेस दोलोनिफ्राय राफेल दैमारी बिथाङा मोननो हादों 13,834 भट। तामुलपुर 43 नं तामुलपुर समस्तियाव बिश्वजित दैमारी बिथाङा 2,038 लिडिं लागासिनो दं। बिनि उनाव पानिरामनिखौ खोन्थाहरलाय। पानिराम बिथाङा पानिरामा लिडिं लागासिनो दं। बावखुंग्रिनिखौ होलाय आदा। बावखुंग्रि अके बावखुंग्रिनिखौ होनि। बावखुंग्रि ब्रै नं बावखुंग्रि BTC ब्रै नं बावखुंग्रियाव 19 राउन्ड जानानै थांबाय भट साननाया। बेनि मादाव
BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों। रूपम चन्द्र रय बिथाङा गासै 36,261 भट मोननो हादों। नैथियाव इन्डियान नेशनेल कंग्रेस दोलोनिफ्राय सापाली मठ बिथाङा 17,000 भट मोननो हादों। बेनि उनाव UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा 77 भट मोननो हादों। BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा 19,150 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं। पुर्ना बर' ढेकियाजुलिनिखौ खोन्थालाय आदा बर'। ढेकियाजुलिनियाव अशोक सिंघल बिथाङा लिडिं लागासिनो दं। बेनि उनाव बाक्सायाव BPF दोलोआ लागासिनो दं। ढेकियाजुलियाव अशोक सिंघल, बेनि उनाव उदालगुरियाव BPF, बेनि उनाव क'क्राझारावबो BPF, गसाइगावनिखौ बावगारबाय एसे, बिजनीनिखौबो नायगोर'। 5 नं क'क्राझार पर्बत जरानिखौ खोन्था। पर्बत जरायाव कंग्रेसमोन नामा? बेनि उनाव मानासाव BPF, सराव BJP, क'क्राझाराव BPF, सिबि महिलारि बिथाङा लिडिं लागासिनो दं। बेनि उनाव सुराजित सिडली चिरां, गसाइगाव। अके, गसाइगावनिखौ नायनि बिदिब्ला। गसाइगाव, से नं गसाइगावआव आरो मोननै राउन्ड दंबावो। बेनि उनावनो देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। 1 नं गसाइगावआव BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ भट मोननानै लिडिं लागासिनो दं। बेनि उनाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय मोननो हादों। बेनि उनाव UPPL दोलोनिफ्राय अनिन्द बसुमतारी बिथाङा 14,000 भट मोननो हादों। नाथाय BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन 20,406 भटनि मार्जिनजों सभाराम बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय 1 नं गसाइगाव बियापाव लिड लागासिनो दं। गरेस्वर, अके, गरेस्वरखौ नायनोसै। अजय बर' गरेस्वरखौ नाय। अके, अजय बर' बिथाङा गरेस्वरखौ नायनो खावलायहरदों। गरेस्वराव BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। नैथियाव UPPL दोलोनिफ्राय पबित्र कुमार बर' बिथाङा 18,000 एबा 18,000 भट मोननो हादों। नाथाय भिक्टर कुमार दास बिथाङा BJP दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन गासै 74,592 भट मोननो हादों। UPPL दोलोआ अनलि 18,000 मोननो हादों गरेस्वर बियाबनिफ्राय। 44 नं गरेस्वर बियाबनिफ्राय। बेनि उनाव कमिउनिस्ट पार्टि बिथाङा 14,000 भट मोननो हादों। BJP दोलोआ गरेस्वराव लिडिं लागासिनो दं। बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों। मार्जिनानो 55,730। बेसेबां मार्जिनखौ UPPL दोलोनिफ्राय टटेल भटआबो बेसेबां नङा। ओरैबायदि बुरजा भट मोनदों भिक्टर कुमार दास बिथाङा BJP दोलोनिफ्राय। नादुवार,
भेरगावनिखौ नाय ब्रादार भेरगाव सिमहालागै लाइभ नायगासिनो बिथांमोना जायफोरा लाइक खालामना होआखै अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय मानोना गोबाव समनिफ्रायनो गोबां खस्थ' खालामनानै लाइभ होगासिनो गाराङानो चेन्ज जाजोब्बाय बेनिखायनो लाइक खालामना होयोब्लानो जाबाय लाइकआ अनलि 200ल' नाथाय 2000निबो बांसिन नायगिरि बिथांमोना नायगासिनो नाथाय लाइकआ अनलि 200ल' बेनिखायनो अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय नेक्स्ट भेरगाव बुंनायमोन भेरगावखौ नायनोसै भेरगाव 45 नं भेरगाव 45 नं भेरगावआव BPF दोलोनिफ्राय महेश्वर बर' बिथाङानो लिडिं लागासिनो दं बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आरो नेरसोन बर' बिथाङा 28,051 भट मोननानै लिडिं लागासिनो दं नैथि मासियाव दङ सेथियाव महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो दं गासै 35,532 भटनि जोबोद बुरजा मार्जिनजों महेश्वर बर' बिथाङा लिडिं लागासिनो दं फाइनाल रिजाल्टखौ मोनसेल' राउन्ड दंबावो बेयावहा 15नि मादाव 14 राउन्ड जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा देरहानायनि लामायाव मोनसे राउन्डनि उनावनो भेरगावनि उइनारखौ मोननाय जासिगोन बेखौ नायनो थाङोब्ला BPF दोलोनिफ्राय महेश्वर बर' बिथाङानो देरहागोना रोखा बादि नुहुरबाय नेक्स्ट कमेन्ट धेकियाजुलिनिखौ खोन्था अनसुमाया बेसां मोनदों गोजोन बसुमतारी अके धेकियाजुलिनिखौ अनसुमा बसुमतारी बिथाङा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट सासे बर' केन्डिडेट बेसेबां मोनदों नायनोसै धेकियाजुलियाव अशक सिंहालखौ फेजेननो हानायथ' नुहुराखै दायो नै अशक सिंघाला मोनदों 59,000 अनसुमा बसुमतारी मोनदों अनलि 4,000 बोरै जानो बर'आ गावजों गावनो नांलाय खमलायजोंनो भटआ गावस्राजोबो बर'निया धेकियाजुलि बायदि समस्थियावहा बर'आ देरहानाया जोबोद इजि नाथाय बर'आ बेजों आधा गावस्राजोबो भटआ बेनिखायनो बर' केन्डिडेटआ धेकियाजुलि समस्थियाव देरहानाया जोबोद गोब्राब गोबां हिंसायारि जाथायबो जाना थांदोंमोन धेकियाजुलि समस्थियाव गारि बुख्रुबनाय मानाय नाथाय बर'नि केन्डिडेटआ अनलि 4,000 आरो गुबुन हारिनि गुबुन जायगानि आसामनिबो नंबावासो बे अशक सिंघाला BJP दोलोनिफ्राय जायगा लादों आसामनिबो नंबावासो बियो गुबुननिफ्राय फैनायसो BJP दोलोनि बेनोनो बर'फोरा गोबां भट होनानै बेखौनो देरहाहोबाय थायो नाथाय बर'फोरनि गामिखौ बियो मालाबाबो नाया बेनिखायनो अशक सिंघालाथ' देरहाखागोन बियोखौ बुंनो हाखायो अनसुमा बसुमतारीया 4,000 मोननो हादों नेक्स्ट कमेन्ट गहपुर अके गहपुर उदालगुरियावहा रिहन दैमारि बिथाङा लिडिं लागासिनो गहपुरावहा BTCनि बायजोआवहा आच्छा गहपुरा BJPआ मोनसे समस्थियाव देरहाबावबाय टटेल BJPनि देरहानाया 4 जाबाय माजुलियावबो BJPआ देरहाबाय टटेल BJPआ दासिम 4 समस्थियाव देरहाबाय माजुलियाव फुबानगाम बिथाङा BJP देरहासार जाबाय टटेल BJPआ दासिम 4 समस्थियाव देरहासार जाबाय नेक्स्ट गहपुर बुंनायमोन न गहपुरखौ नायनोसै
गहपुर 72 नं गहपुरावहा BJP दोलोनिफ्राय उत्पाल बर' बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 74,125 नाथाय UPPL दोलोनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी बिथाङा अनलि 1,984 भट मोननो हादों। BJP दोलोनिफ्राय गहपुराव उत्पाल बरा बिथाङा BJP दोलोनिफ्राय 74,000 भट मोननो हादों 4,000 भट मोननो हादों नाथाय UPPL अनलि भट मोननो हादों। बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहरोब्लानो जाबाय बबेनिखौ नायनो नांगौ। दतमानिखौ नायदो आदा मानासनिखौ समस्ति ओके बिजनिखौबो नायनोसै मानास बिजनेससो जालायलांदो हुकेनो आरो बबेबा देरहाबावबाय नामा दासिम रावबो देरहाथ'वाखै BJPआ मोन 80 लिडिं कंग्रेसआ 20 BPFआ मोन 10 AGPआ मोन निफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 63,840 भट मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा अनलि 31,227 भट मोननो हादों अरुण कुमार दे बिथाङा BJP दोलोनिफ्राय गासै 30,613 भटनि मार्जिनजों लिडिं लानानै बिजनि समस्तियाव लिडिं लागासिनो दं। बिजनेस गण सुरक्षा पार्टी सरनिया आरो AIUDF निफ्राय मुसुखा बसुमतारी आरो इन्डिपेन्डेन्ट डिम्बेश्वर बर' बेनि उनाव अरुण कुमार दे बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा अनलि 31,000 नाथाय अरुण कुमार दे बिथाङा 30,613 एबा 30,613 भटनि मार्जिनजों बिजनि समस्तियाव लिडिं लागासिनो दं। नेक्स्ट फुकन बर' मोजां लिरोब्लानो जाबाय नाथाय नेगेटिभ लिरनो नाङा तामुलपुरखौ नायनो थिनदों अके नायनो हागोन नो प्रब्लेम तामुलपुरखौ नायनोसै थांबाय BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं गासै बिश्वजित दैमारी बिथाङा भट मोननो हादों 67,237 आरो UPPL दोलोनिफ्राय प्रमद बर' बिथाङा भट मोननो हादों 51,335 आरो कंग्रेसनिफ्राय राफेल दैमारी गासै बिश्वजित दैमारी बिथाङा 15,902 मार्जिननि फारागथिजों बिश्वजित दैमारी बिथाङा लिडिं लागासिनो दं 43 नं तामुलपुर ST समस्तियाव। सोदोमस्रि बसुमतारी UPPL ना देरहायाखै नामा माथो खम UPPL ना खमानो UPPL आ मोनसेबो दा चिरांनि सिमा अके मामानि समस्तिखौ नायनोसै मामाया देरहाबायना देरहायाखै जालुकबारी 10 राउन्डनि मादाव 13 राउन्ड जानानै थांबाय मामानि समस्तियाव हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन
89,000 कंग्रेसआ only 26 कम्पिटिशनानो गैया बादिसो हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों 63,029 भटनि मार्जिनजों हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जालुकबारि समस्तियाव लिडिं लागासिनो दं माने गिबि मन्त्रि बिथाङा देरहागोना रोखाखौनो बुंजाखायो only 26,000 मोननो हादों कंग्रेस दलनिफ्राय बिदिसा नियोग बिथाङा नाथाय बिजेपि दलनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 89,000 गासै 63,029 भटनि मार्जिनजों हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 37 नं जालुकबारियाव लिडिं लागासिनो दं चिरांनिखौ खिन्था ब्र सिडलि चिरां नामा क्वालिटिखौ बारायना हो एसे मोजाङानो बारायखानाय नाथाय नेटवर्कआसो प्रब्लेम सोलिगासिनो नेटवर्कनि थाखायनो क्वालिटिया डाउन जादों नङाबाथ' क्वालिटिया बहुत हाइसो क'क्राझारना बेसे राउन्ड थांखो कारिना ब्रह्मा अके क'क्राझारनिखौ बेसेबां राउन्ड थांखो क'क्राझार 3 नं क'क्राझार BTC मोननै राउन्डनि उनावनो क'क्राझारनि फाइनाल देरहागिरिखौ मोननाय जासिगोन नुनो मोननाय बादिब्ला BPF दलनिफ्राय सिउलि महिलारि बिथाङानो लिडिं खालामगासिनो दं सिउलि महिलारि बिथाङा BPF दलनिफ्राय 63,843 भट मोननो हादों UPPL दलनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा only 31,620 ल' भट मोननो हादों सिउलि महिलारि बिथाङा BPF दलनिफ्राय 32,223 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं क'क्राझार समस्तियाव नेक्स्ट कमेन्ट फुंखा बसुमतारी मानासनिखौ खोन्थालाय अके बरगयाना जोबोद खम भट मोननो हादों 19नि मादाव 15 राउन्ड जानानै थांबाय मानास समस्तियाव BPF दलनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं नैथियाव रायजर दलनिफ्राय अन्जन तालुकदार बिथाङा 32,000 भट मोननो हादों थामथियावसो UPPL दलनिफ्राय जोंस्रां ब्रह्म एबा फैला बरगयारि बिथाङा नाथाय BPF दलानो बयनिख्रुइ 34,122 भटनि मार्जिनजों थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दलनिफ्राय लिडिं लागासिनो दं 41 नं मानास बियाबनिफ्राय आरो मोनब्रै राउन्ड दंबावो मोनब्रै राउन्डनि उनावनो देरहासारखौ मोननाय जासिगोन मानास बियाबनि देरहासारखौ मोननाय जासिगोन आरो मोनब्रै राउन्डनि उनाव बिथाङा BPF दलनिफ्राय लिडिं लागासिनो मानासाव नेक्स्ट गहपुरनिखौबो नायलाय गहपुरनिखौ नायनायमोन गहपुराव BJP दलनिफ्राय लिडिं लागासिनो दं UPPLआ जोबोद उनाव गरेस्वरावबो BJP दलानो बांसिन लिडिं लागासिनो दं गसाइगाव दीपक नार्जारी गसाइगाव अके गसाइगावनिखौ नायनि गसाइगाव से नं गसाइगावआव आरो मोननै राउन्ड दंबावो मोननै राउन्डनि उनावनो फाइनाल देरहासारखौ मोननाय जासिगोन सबाराम बसुमतारी बिथाङा BPF दलनिफ्राय बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं नैथियाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 15,000 मोनदों आरो थामथियावसो
BPF निफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा 20,406 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं। 14 नं चिरां अके चिरां सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म BPF दोलोनिफ्राय 92,000 आरो UPPL दोलोनिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा 57,000 भट मोननो हादों। कंग्रेसनिफ्राय मतिलाल नार्जारी बिथाङा 16,000 भट मोन। BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिनै लिडिं लागासिनो दं। सिडली चिराङाव गासै 34,883 भटनि मार्जिनजों BPF दोलोनिफ्राय सिडली चिरां समस्तियाव पानिराम ब्रह्म बिथाङा लिडिं लागासिनो दं आरो मोननै राउन्डनि उनावनो सिडली चिरांनि फाइनाल देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। अके दासिम BJP दोला मोनद' समस्तियाव देरहासार जाबाय। खुमतायावबो देरहासार जाबाय। मृणाल साइकिया बिथाङा देरहासार जाबाय खुमतायाव। टंलायाव बिकान चन्द्र डेकाया देरहासार समस्तियाव बिकान चन्द्र डेकाया देरहासार जाबाय। बांला टंलायाव बिकान चन्द्र डेकाया देरहासार जाबाय। गासै 84,309 भट मोननानै 54,601 भटनि मार्जिनजों बिकान चन्द्र डेकाया BJP दोलोनिफ्राय टंला समस्तिनिफ्राय देरहासार जाबाय। नैथियाव इन्डियान नेशनेल कंग्रेसआ 29,000 भट मोननो हायो आरो UPPL जयन्त कुमार राभा बिथाङा 28,000ल' भट मोननो हायो। टंला समस्तियाव BJP दोलोआ देरहासार जाबाय। BJP दोलोनि दैदेनगिरि BJP दोलोनि केन्डिडेट बिकान चन्द्र डेका बिथाङा टंला उदालगुरि अके उदालगुरिनिखौ खनसे उदालगुरियाव आरो मोननै राउन्ड दंबावो। बे मोननै राउन्डनि उनावनो देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। उदालगुरियाव दासिम रेहन दैमारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। गासै 63,000। दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 41,000 भट मोननानै नैथियाव दं। थामथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय सुरेन दैमारि बिथाङा 6,000 भट मोननानै थामथियाव दं। BPF दोलोनिफ्राय रेहन दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनदों। गासै 22,574 भटनि मार्जिन बिथाङा लिडिं लागासिनो दं। उदालगुरि समस्तिनिफ्राय आरो मोननै राउन्डनि उनावनो देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। बाक्सा अके बाक्सा बाक्सा बाक्सायाव आरो मोननै राउन्ड दंबावो। बाक्सायावबो मोननै राउन्डनि उनावनो बाक्सानि फाइनाल देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। बाक्सायाव गासै BPF दोलोनिफ्राय
80,369 भट मोननो हादों मनेश्वर ब्रह्म बिथाङा राकेश ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 35,000ल' भट मोननो हादों मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय गासै 44,823 भटनि मार्जिनजों मनेश्वर ब्रह्म बिथाङा बाक्सायाव राकेश ब्रह्म बिथाङा 35,000ल' भट मोननो हादों। नेक्स्ट तामुलपुर तामुलपुर सरि नेटवर्क इसु जागासिनो एसे मेनेज खालामोब्लानो जाबाय नोंथांमोनाबो। तामुलपुराव BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं गासै 71,949 भट मोननो हादों बिश्वजित दैमारी बिथाङा। UPPL दोलोनिफ्राय प्रमद बर' बिथाङा 54,500 भट मोननो हादों आरो कंग्रेसनिफ्राय राफेल दैमारी बिथाङा 14,700 मोननो हादों। बिश्वजित दैमारी बिथाङा गासै 17,449 भटनि मार्जिनजों मातारि क'क्राझार क'क्राझारखौ नायनोसै बिदिब्ला देरहाबाय दासिम BJPआ दासिम मोनदाइन मासि देरहाबाय टंला जागिरदआव पीयूष हाजरिका बिथाङा देरहाबाय बिहालियाव मुनिन्द्र दास बिथाङा देरहाबाय धेमाजियाव डक्टर रनेश पेगु देरहाबाय सिसि बारगावआव जीवन गगैया देरहाबाय माजुलियाव भुबम गाम बिथाङा देरहाबाय जरहाटआव हितेन्द्र नाथ गस्वामी बिथाङा देरहाबाय खुमतायाव मृणाल साइकिया बिथाङा देरहाबाय गासै दासिम BJPआव मोनदाइन मासियाव देरहाबाय PPFआ मोनसे कंग्रेसआ दासिम मोनसेबो देरहानो हायाखै दासिम गासै BJPआ मोन 81 मासियाव लिडिं लागासिनो दं कंग्रेसआ 20 BPFआ 10 AJPआ 9 AIUDFआ 2 रायजर दला 2 आरो इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट 2 क'क्राझारखौ नायनोसै दायो निउ गुवाहाटीयाव सोर देरहादों निउ गुवाहाटीयाव दिप्लु रन्जन शर्मा बिथाङा BJP दोलोनिफ्राय बांसिन भट मोननो हादों नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय शान्तानु बरा बिथाङा भट मोननो हादों बे निउ गुवाहाटीनि फाइनाल रिजाल्टआ फैसिगोन आरो दसे समनि उनावनो 17नि मादाव 17 राउन्ड जानानै थांबाय निउ गुवाहाटीनिया दसे समनि उनावनो BJP दोलोनिफ्राय देरहासारखौ फोसावनाय जासिगोन निउ गुवाहाटीनिफ्राय क'क्राझाराव 12 राउन्ड जानानै थांबाय सिबि महिलारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै 63,843 भट मोननानै सिबि लिडिं लागासिनो दं लरेन्स इस्लारि बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 31,000ल' भट मोननो हादों सिबि महिलारि बिथाङा 32,223 भटनि मार्जिनजों BPF दोलोनिफ्राय लिडिं दं कमेन्ट खालामदों बबेनिखौ नायनो नांगौ गासै 3,300 नायगिरि बिथांमोना लाइभ रिजाल्ट नायगासिनो नाथाय लाइकखौ अनलि 700ल' अन्नानै लाइक खालामनानै 1000 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय मानोना गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो गारां गोमाजोब्बाय थेवबाबो लाइभखौ होबाय थानाय जादों बेनिखायनो अन्नानै 1000 लाइक खालामना होयो गोदान चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय मानोना बे खौरांफोरखौ फोसावनाय जायो फुंबिलि समाव बेनिखायनो चेनेल साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय आरो 1000 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय अन्नानै कमेन्ट
दतमा ओके दतमाखौ नायनोसै जगदीश नार्जारी बिथाङा दतमाखौ नायनो खावलायहरदों बारहुंखा बिथाङा लिरदों UPPL आ देरहाबा लाइक होआ माथो आंथ' जेबो पलिटिकेल पार्टिनि मानसिबो नङा बेनिखायनो आंथ' जेबो बुंनो हाया दायो सोर देरहायो सोर देरहाया आं अनलि लाइभल' होगासिनो लाइभ ब्रडकास्टिंल' खालामगासिनो नाथाय आं जेबो देरहादों देरहायाखै बेखौ अनलि बुंनाल' होदों बे दतमा ओके दतमानिखौ नायनोसै नै नं दतमा 13नि मादाव 11 राउन्ड जानानै थांबाय रबिराम नार्जारी बिथाङानो BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं रबिराम नार्जारी बिथाङा गासै 42,531 भट मोननानै लिडिं लागासिनो दं UPPL दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी बिथाङा 21,095 भट मोनगासिनो नाथाय BPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा 21,436 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं आरो मोननै राउन्डनि उनावनो दतमानि फाइनाल रिजाल्टखौ मोननाय जासिगोन बेनि उनाव नेक्स्ट 1K लाइक खालामना होनायनि थाखाय थैंक इउ बयनिसिमबो मिजार ब्रह्म ओइ मानासखौ नाय नेगेटिभ कमेन्ट खालामनो नाङाब्रा मोजां बुंबाबो नायखागोन ओके मानासनिखौ नायनो खावलायदों नेगेटिभ कमेन्टब्लाबो नायना होनोसै बिथांनिखौ मानास मानासाव BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा बयनिख्रुइ UPPL दोलोनिफ्राय जोंस्रां ब्रह्म बिथाङा 25,000 भट मोननो हादों थामथियाव UPPL दोलोनिफ्राय नाथाय BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा बयनिख्रुइ बांसिन गासै 35,616 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं मानास 41 नं मानासाव पर्बत जरानिखौ नायलाय आदा बावखुंग्रिनिखौ नाय सनितपुर ढेकियाजुलि समस्तिखौ नाय अजित बसुमतारी सनितपुर ढेकियाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं बावखुंग्रियाव बावखुंग्रियाव रूपम चन्द्र रय BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो गासै 46,367 भट मोननो हादों रूपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोनिफ्राय नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय साफाली मरक बिथाङा 25,000 भट मोननो हादों आरो थामथियाव UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा अनलि 14,000 भट मोननो हादों इन्डिपेन्डेन्ट राजीव ब्रह्म बिथाङा 10,000ल' भट मोननो हादों आरो बाकी दङ इन्डिपेन्डेन्ट दङ आरो सानैसो राजीव ब्रह्म बिथाङा 10,000 भट मोननो हादों प्रतिभा ब्रह्म बिथाङा UPPL निफ्राय 14,000 भट मोननो हादों इन्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय 25,000 भट मोननो हादों साफाली मरक बिथाङा बेनि उनाव BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन गासै 46,367 भट मोननो हादों रूपम चन्द्र रय बिथाङा 4 राउन्ड दंबावो बावखुंग्रि समस्तियाव सिमिलन बसुमतारी पानिरामनिखौ नाय ब्र
पानिराम नार्जारि बिथाङा बबेयाव गेलेदोंमोन दतमा पानिरामा बबेयाव गेलेदों बुंबानो जाबाय बिनि उनावनो आं खोन्थानो हागोन सामेन बसुमतारी माजबातनिखौ नायना होलाय आदा माजबाताव सरन बर' बिथाङा देरहाखांबाय बिथाङानो बयनिख्रुइ फार्स्ट गिबिसिन देरहानाय माजबाताव सरन बर' बिथाङा देरहाखांबाय भेरगाव उदालगुरि तामुलपुर खनसेनो खोन्थाहर अके भेरगावनिखौ नायनोसै बिदिब्ला बिजेपिया मोनगु देरहाबाय दासिम बिजेपिया मोनगु कंग्रेसआ मोनसेबो देरहाथ'वाखै बिपिएफआ मोनसे देरहाबाय AIUDF निफ्राय मोनसे देरहाबाय बिजेपिया टटेल मोनगु जाबाय भेरगावआव महेश्वर बर' BPF दोलोनिफ्राय 16 राउन्ड जानानै थांबाय दसे समनि उनावनो महेश्वर बर' बिथांखौ देरहासार फोसावनाय जासिगोन BPF नि दैदेनगिरि BPF नि केन्डिडेट महेश्वर बर' बिथाङा देरहानाया रोखाबाय गासै बिथाङा भट मोननो हादों 67,105 आरो मार्जिना जाबाय 37,797 नैथियाव UPPL दोलोनिफ्राय नेरसोन बर' बिथाङा मोननो हायो 29,308 आरो जिद'नि मादाव थांबाय दसे समनि उनावनो नं भेरगाव समस्तिनिफ्राय महेश्वर बर' बिथांखौ देरहासार फोसावनाय जासिगोन BPF दोलोनिफ्राय नेक्स्ट उदालगुरि तामुलपुर अके उदालगुरिनिखौ नायग्रोसै बिदिबा ब्रैजिद' नं उदालगुरि जिबानि मादाव 14 राउन्ड जानानै थांबाय आरो मोनसे राउन्डनि उनावनो फाइनाल देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन उदालगुरिनि देरहासारखौ BPF दोलोनिफ्राय रिहुन दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं उदालगुरि समस्तिनिफ्राय 46 नं उदालगुरि समस्तिनिफ्राय रिहुन दैमारि बिथाङा मोननो हादों 69,000 आरो दिपेन बर' बिथाङा मोननो हादों 45,000 रिहुन दैमारि बिथाङा 24,433 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं उदालगुरि ST समस्तिनिफ्राय नेक्स्ट तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो दं गसाइगाव दिपक नार्जारि गसाइगाव अके गसाइगावखौ नायनो गसाइगावआव BPF दोलोनिफ्राय सबाराम बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो 11 राउन्डनि मादाव 9 राउन्ड जानानै थांबाय आरो मोननै राउन्डनि उनावनो देरहासारखौ फोसावनाय जासिगोन सबाराम बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय गासै 36,151 भट मोननो हादों नैथियाव झारखन्डनिफ्राय 15,320 भट मोननो हादों थामथियाव अनिन्द बसुमतारी बिथाङा 14,994 भट मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय BPF दोलोनिफ्राय सबाराम बसुमतारी बांसिन भट मोनदों 20,831 भटनि मार्जिनजों 1 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय सबाराम बसुमतारी बिथाङा लिडिं लागासिनो दं नेक्स्ट कमेन्ट बिजनीनिखौ नायनोसै
20 नं बिजनि 20 नं बिजनियाव BJP दलनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। नैथियाव UPPL दलनिफ्राय कमल सिंह नार्जारि 3,000 भट मोननो हादों। BJP दलनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङा 65,249 भट मोननो हादों गासै। आरो मार्जिना जाहैबाय 32,083 32,083 मार्जिनजों अरुप कुमार दे बिथाङा BJP दलनिफ्राय बिजनि समस्तियाव लिडिं लागासिनो दं। बाक्सा टंला ओके दासिम BJP गासै मोनजि देरहाबाय लिडिं 72 मासियाव BJP लिडिं लागासिनो दं। मोनजियाव देरहाखांबाय। BPF मोनसेयाव देरहाखांबाय। मोनगुआव लिडिं लागासिनो दं। BJP मोनजि देरहाखांबाय। टंला बुंबाय थादों। टंलायाव देरहाखांबाय। टंलायाव BJP निफ्राय बिकान चन्द्र डेका बिथाङा देरहाखांबाय। दिगन्त स्वर्गियारि उदालगुरि ओके उदालगुरिनिखौ नायनोसै बिदिब्ला उदालगुरिनियाव आरो लास्ट राउन्ड दंबावो। बेनि उनावनो उदालगुरिनि देरहासारखौ मोननाय जासिगोन। रिहन दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। 45,000 भट मोननो हादों। रिहन दैमारि BPF दलनिफ्राय मार्जिनजों लिडिं लानानै आवगायगासिनो दं। खोरोम ब्रह्म एसे दोरोदोरा आं मिथिखायो नेटा गाज्रि होननानै थेवबाबो होगासिनो। दतमानिखौ खिन्थाफिनलाय। गहपुरनिखौ हरथारदो ब्रादार। गहपुराव BJP देरहागासिनो। गहपुर आं PCआव फैयाखैना लाइभखौ बेनिखायनो मबाइलजोंसो फैदों। बेनिखायनो मबाइल नेटवर्कखौ इउज खालामदों। बेनिखायनो नेटवर्कआ एसे प्रब्लेम जादों। PCआव फैब्ला कारेन्टआ थांना होबाय थायो एसे प्रब्लेम जायो। बेनिखायनो आं PCआव फैयाखै। गहपुर गहपुराव 19 नि मादाव 17 राउन्ड जानानै थांबाय।
उत्पल बरा बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों। बिथाङा गासै 89,933 भट मोननो हादों। नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय शंकर ज्योति बिथाङा 41,000 भट मोननो हादों। बेनि उनाव UPPL दोलोनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी बिथाङा only 3,000ल' भट मोननो हादों गहपुरनिफ्राय। UPPL दोलोनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी बिथाङा only 3,000ल' भट मोननो हादों। बिनिफ्राय उत्पल बरा बिथाङा लिडिं खालामगासिनो दं गासै 40,550 भटनि मार्जिनजों। नेक्स्ट कमेन्ट। खोरोम ब्रह्म दतमानिखौ इसे खोन्थादोलाय राजा। टंलायाव देरहाखांबाय BJPनिफ्राय। दतमायाव रबिराम नार्जारी बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो। राजुकुमार नार्जारी बिथाङा मोननो हादों 1,000। रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय मोननो हादों 43,000। 11,000 मोननो हादों। बेनि उनाव इन्डिपेन्डेन्ट फुंखा ब्रह्म बिथाङा 3,590 मोननो हादों। बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट रनन्जय नार्जारी बिथाङा 671 मोननो हादों। बिनि उनाव नटा 1,040 नटायाव। बिनि उनाव कंग्रेस दोलोनिफ्राय बिरखां बर' बिथाङा 13,345 भट मोननो हादों। रबिराम नार्जारी बिथाङा दतमायाव लिडिं लागासिनो दं गासै 21,839 भटनि मार्जिनजों। तामुलपुर तामुलपुरनिखौ नायनोसै मा सोलिगोन। प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारी बिथांनि गेजेराव मा सोलिगासिनो तामुलपुराव। तामुलपुराव आरो मोननै राउन्ड दंबावो। बिश्वजित दैमारी बिथाङा 77,437 भट मोननानै लिडिं लागासिनो दं। प्रमद बर' बिथाङा 57,856 भट मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय। राफेल दैमारी बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय 15,000 भट मोननो हादों। बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै 19,581 भटनि मार्जिनजों तामुलपुर समस्तियाव लिडिं लागासिनो दं। बिश्वजित दैमारी बिथाङा BJPनिफ्राय। बीरेन बसुमतारी गहपुराव BJPनिफ्राय देरहागासिनो दं। UPPLआ जोबोद खम मोनदों गहपुराव। बाक्सानिखौ नायनोसै खनसे। बाक्सायाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं, लिडिं लागासिनो दं। गासै BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा मोननो हादों 80,000। इन्डिपेन्डेन्ट बिथाङा 5,302 भट मोननो हादों।
आरो मोननै राउन्ड दंबावो बाक्सानिया मोननै राउन्डनि उनावनो फाइनाल देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। गासै BPF दोलोनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङा 45,464 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं। बाक्सानिखौ खोन्थाबाय दायो गरेस्वर चिरांनिखौ नायफिनदो बावखुंग्रिखौ खोन्थाहरलाय आदा बावखुंग्रियाव BPF निफ्राय रुपम चन्द्र रय मोनदां। बावखुंग्रियाव BPF निफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङानिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं गासै 46,367। नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय साफाली मरक बिथाङा 25,000 भट मोननो हादों। थामथियाव प्रतिभा ब्रह्म बिथाङा 14,000ल' भट मोननो हादों UPPL निफ्राय। रुपम चन्द्र रय बिथाङा बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं बावखुंग्रियाव गासै 20,848 भटजों। बिनि उनाव बरपेटा SC प्लिज एबाउट 24 बरपेटा SC अके बरपेटा नायनो हानि BTC नि बायजोनि बरपेटायाव दीपक कुमार दास बिथाङा असम गण परिषदनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। बेनि उनाव गगन चन्द्र हालय बिथाङा नैथि इन्डिपेन्डेन्ट 39,181 भट मोननो हादों बिथाङा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट। बेनि उनाव उद्धव चन्द्र दास बिथाङा 3,200 भट मोननो हादों बरपेटायाव। दीपक कुमार परिषदनिफ्राय 44,260 दं। सुमन्ति ब्रह्म बिथाङा मानो रागा जाखो? बिनि उनाव हावाल दैमारि बिथाङा उदालगुरिखौ नाय आदा होनना बुंदों। मौसुमि रानि बर' बिथाङा बाक्सा उदालगुरिखौ नायनोसै बिनि उनाव बाक्साखौ नायगोन। उदालगुरिखौ नायनोसै बिनि उनाव बाक्सा। उदालगुरियाव रिहन बिथाङा रोखा जाबाय मानोना 15नि मादाव 15 काउन्टिंआ जाबाय। उदालगुरियाव रिहन दैमारि BPF दोलोनिफ्राय देरहागोना रोखा जाबाय। फाइनाल रिजाल्टखौ दसे समनि उनावनो मोननाय जासिगोन। दिपेन बर' बिथाङा 48,000ल' भट मोननो हायो नाथाय रिहन दैमारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय 75,929 भट मोननो हायो। मार्कआ जाबाय 27,157। रिहन दैमारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानाया रोखा जाबाय। जिब्रै नम्बर चिरां अके 14 नम्बर चिरां नायगोन। जिब्रै नम्बर चिराङाथ' BTC निसो बियाब ना बेनिखायनो आं नायनो हायाखै माने कनफिउज जाबाय थादों नोंथांनिखौ। 14 नम्बर चिराङा BTC निसो बियाब चिराङा सिडली चिरां दङ आरो चिरांनि सिङावहा माखासे समस्तिफोर दङ बेनि जाबाय अब्ला नोंथांमोना नायनानै होगोन। नाथाय चिरांनि बियाबखौसो बुंगासिनो नोंथाङा। 14 नङावथ' गवालपारा इस्टसो दङ।
सिडली चिरांनिखौ नायना होनो हायो। सिडली चिरांनिया 19 नम्बर सिडली चिरां आरो मोननै राउन्ड दंबावो। 19 नम्बर सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा गासै 92,772 भटजों लिडिं लागासिनो दं। रनजित बसुमतारी बिथाङा 57,889 भट मोननो हादों। नाथाय BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन गासै 34,883 भटजों लिडिं लागासिनो दं। BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा। ब्रह्म 14 नं चिरां। 14 नं चिरां गैया। 14 नं चिराङा BTCनिसो। बाक्सालि आदा। अके बाक्सानिखौ नायनोसै। बाक्सायाव BPF दोलोनिफ्राय ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। गासै 81,616 भट मोननानै मनेश्वर ब्रह्म बिथाङा लिडिं लागासिनो दं। राकेश ब्रह्म बिथाङा अनलि 36,000ल' भट मोननो हादों UP दोलोनिफ्राय। आरो कंग्रेसनिफ्राय जगदीश माधाही बिथाङा 8,321 भट मोननो हादों। इन्डिपेन्डेन्ट हितेश बसुमतारी बिथाङा 5,302 मोननो हादों। BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों बाक्सायाव। राकेश ब्रह्म बिथाङा 36,000, मनेश्वर ब्रह्म बिथाङा 80,000, मार्जिना जाहैबाय 45,464। बिनि उनाव मौसुमी रानी बर' थेंक इउ वेलकाम। बिनि उनाव दीपक नार्जारी गसाइगाव। अके गसाइगावखौ नायनोसै। गसाइगाव आरो मोनसे लास्ट राउन्ड दंबावो गसाइगावआव। 10 राउन्ड थांबाय, 11 राउन्डसिमहालागै जागोन। साबाराम बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय मोननो हादों गासै 41,662। आरो UPPL दोलोनिफ्राय अनिन्द बसुमतारीया 16,000ल' मोननो हादों। BPF दोलोनिफ्राय साबाराम बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। गासै मार्जिना जाहैबाय 24,831 मार्जिनजों BPF दोलोनिफ्राय साबाराम बसुमतारी बिथाङा लिडिं लागासिनो दं। 16,800। नैथियाव झारखन्ड मुक्ति मोर्चा पार्टिया दङ। बेनि उनाव UPPL दोलोआ दङ। गासै अनिन्द बसुमतारी बिथाङा 16,074 भट मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय। बेनि उनाव दैमालु ब्रह्म सिउलिखौ खोन्थालाय। सिउलि क'क्राझार। सिउलि ब्रह्म क'क्राझार। सिउलि महिलारि बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो क'क्राझाराव। गासै 63,843 भट मोननो हादों सिउलि महिलारि बिथाङा। नैथियाव लरेन्स इस्लारि बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 31,620 भट मोननो हादों। नाथाय सिउलि महिलारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों। गासै 32,223 दिनजों सिउलि महिलारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय क'क्राझार लिडिं लागासिनो दं। दासिम BJP दोला गासै मोन 13 मासियाव देरहाबाय। 69 मासियाव लिडिं लागासिनो दं। BPFआ मोनसे देरहाबाय, AIUDFआ मोनसे देरहाबाय।
Next comment. Nizu Baksiari. Nizu Bangsiari. Manas Niko Bung ada. Oke, Manas. Manasaव आरो मोननै राउन्ड दंबावो BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 81,720 भट मोननो हादों। नैथियाव रायजर दलनिफ्राय 37,911 भट मोननो हादों अन्जन तालुकदार बिथाङा। बेनि उनाव जोंस्रां ब्रह्म एबा फैला बरगयारी बिथाङा UPPL दोलोआव भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय फैला बरगयारी नाथाय BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बयनिसिन भट मोननो हादों खमैबो 43,809 भटनि मार्जिनजों थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय दं मानास बियापाव। बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट। Next comment. Dhekiajuli ada. Oke, Dhekiajuliखौ नायनोसै। Dhekiajuliयाव मा सोलिगासिनो। BJP दोलोआ दासिम 15 मासियाव देरहाबाय 67आव लिडिं लागासिनो दं। Dhekiajuli 65 नं Dhekiajuliयाव BJP दोलोनिफ्राय अशोक सिंघाल बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै 69,483 भट मोननानै अशोक सिंघाल बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो दं Dhekiajuli समस्तियाव। नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय बातास अरां बिथाङा 37,930 भट मोननानै नैथियाव दं। थामथियाव इन्डिपेन्डेन्ट अनसुमा बसुमतारी बिथाङा 4,122 भट मोननानै थामथि मासियाव दं। बिनि उनाव रन्जय बसुमतारी बिथाङा भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय 1,641 भट मोननो हादों नाथाय BJP दोलोनिफ्राय अशोक सिंघाल बिथाङानो लिडिं लागासिनो दं। स्टिफन मोसाहारी बिथाङा सिडलीनिखौ नायदोब्रा। अके सिडली। सिडली चिरां आरो मोननै राउन्ड दंबावो सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं गासै 92,779 भट मोननो हादों पानिराम ब्रह्म बिथाङा। आरो नैथियाव रन्जित बसुमतारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 57,889 भट मोननो हादों। BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा गासै 34,883 भटनि मार्जिनजों सिडली चिरां बियापाव BPF दोलोआ लिडिं लागासिनो दं। UPPL दोलोनिफ्राय रन्जित बसुमतारी बिथाङा अनलि 889 भट मोननो हादों। नेक्स्ट कमेन्ट। बिजनी अके दतमा नायलै तामुलपुर बिजनी दतमा तामुलपुर अके मोनथामनिखौबो नायनोसै। बिजनीनिखौ नायग्रोनोसै फार्स्टआव। बिजनीयाव आरो मोननै राउन्ड दंबावो मोननै राउन्डनि उनाव बिजनीनि फाइनाल रिजाल्टखौ मोनहैगोन। बिजनीयाव BJP दोलोनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै अरुप कुमार दे बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो दं गासै 60,249 भट मोननो हादों अरुप कुमार दे बिथाङा। नैथियाव UPPL दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा 33,166 भट मोननो हादों कमल सिंह नार्जारी बिथाङा नैथियाव। बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट दङ खालिलुर रहमान
खालिलुर रहमान बिथाङा 23,000 भट मोननो हादों। कुमार दे बिथाङा गासै 32,083 भटनि मार्जिनजों लिडिं लागासिनो दं। तामुलपुराव आरो मोननै राउन्ड दंबावो। प्रमद बर' बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 58,224 मोननो हादों। नाथाय BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन गासै 78,062 भट मोननो हादों। BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा गासै 19,832 भटनि मार्जिनजों बिश्वजित दैमारी बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं लागाजि मोननो हादों। बिश्वजित दैमारीया लिडिं लागासिनो दं। 1700 नायगिरि बिथांमोना नायगासिनो, नाथाय लाइकआ अनलि 1200 ल'। अन्नानै जायफोरा जेसेबां 1700 नायगासिनो बेनिखायनो 1700 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय अन्नानै, आरो 500 लाइक। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय, मानोना गोबां इम्पर्टेन्ट भिडिअ निउसनि भिडिअ बे चेनेलनि गेजेरजों लाबोनो जाबाय। आरो पर्बतजरा सुमित दैमारी पर्बतजरा कनस्टिटिउन्सि सुमित दैमारी बिथाङा पर्बतजरानिखौ नायनो खावलायहरदों। दासिम BJPआ मोन 16 मासियाव देरहाबाय, 62 समस्तियाव लिडिं लागासिनो दं पर्बतजरा न'। पर्बतजरा 14 राउन्ड जानानै थांबाय। पर्बतजरायाव कंग्रेस दोलोआनो बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो दासिम। मोहम्मद आशराफुल इस्लाम शेख बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन कंग्रेस दोलोनिफ्राय पर्बतजरा समस्तिनिफ्राय भट मोननो हादों। नैथियाव BPF दोलोनिफ्राय रिजुल कारिम बिथाङा 56,800 हुसेन 665 भट मोननो हादों। पर्बतजरा बियाबाव कंग्रेस दोलोआ 7,126 भटजों लिडिं लागासिनो दं। दतमानिखौ खिन्थादो। दतमा 2 नं दतमा। दतमायाव आरो मोनसे राउन्ड दंबावो। 13नि मादाव 12 राउन्ड जानानै थांबाय। दतमायाव आरो मोनसे राउन्ड, बेनि उनावनो दतमानि देरहासारगिरिखौ मोननाय जासिगोन। दतमायाव दासिम रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं, गासै 46,908। रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो दं। आरो नैथियाव UPPL दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी बिथाङा 23,358 भट मोननो हादों। बिनि उनाव कंग्रेस दोलोनिफ्राय बिरखां बर' बिथाङा 14,807 भट मोननो हादों। नाथाय रबिराम नार्जारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन गासै 23,550 भटनि दतमा 2 नं दतमा समस्तियाव लिडिं लागा। गसाइगाव दीपक नार्जारी गसाइगाव, सुमित दैमारी बावखुंग्रि, गोरेस्वर उदालगुरि। आरो 1400 लाइक जाबाय। अन्नानै 2000 लाइक खालामना होब्लानो जाबाय जायफोर नायगासिनो बिथांमोना। गसाइगाव दीपक नार्जारी बिथाङा कमेन्ट खालामगासिनो गसाइगावखौ नायनो थाखाय, बेनिखायनो दायो गसाइगावखौ नायनोसै। गसाइगाव
Gossaigaon से नं Gossaigaonआव BPF दोलोनिफ्राय सबाराम बसुमतारी बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। दसे समनि उनावनो सबाराम बसुमतारी बिथांखौ 1 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय देरहानायखौ फोसावनाय जासिगोन। सबाराम बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय गसाइगाव समस्तिनिफ्राय देरहानाया रोखा जाबाय। बिथाङा मोननो हायो 43,914 भट। नाथाय UPPL दोलोनिफ्राय अनिन्द बसुमतारी बिथाङा only 17,000 ल' भट मोननो हायो। गरेस्वरनिखौ नायनोसै। गरेस्वराव लास्ट राउन्ड दंबावो। गरेस्वराव BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों। गासै 95,336 भट मोननो हादों भिक्टर कुमार दास बिथाङा गरेस्वरनिफ्राय। UPPL दोलोनिफ्राय पबित्र कुमार बर' बिथाङा 27,000 भट मोननो हादों। नाथाय BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङा 95,000 भट मोननो हादों। बयनिख्रुइ बांसिन भट। कम्युनिस्ट पार्टी अफ इन्डिया बापुराम बर' बिथाङा 26,000 भट मोननो हादों। भिक्टर कुमार दास बिथाङा गासै 68,000 भटनि मार्जिनजों 44 नं गरेस्वर यापाव लिडिं लागासिनो दं। बिपुल फिटनेस बाक्सायाव BPF नि BJPआ दासिम मोन 18टा मासियाव देरहाबाय। बाक्सायाव 42 नं बाक्सा समस्तियाव लास्ट राउन्ड दंबावो। मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। गासै 8,637 भटजों मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो दं। UPPL दोलोनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा only 38,000 ल' भट मोननो हायो। नाथाय BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा 48,079 भटनि मार्जिनजों बाक्सा समस्तियाव लिडिं लागासिनो दं। गासै 1,500 नायगिरि बिथांमोना नायगासिनो दङ। बेनिखायनो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय जायफोर बिथांमोना दासिमहालागै नायगासिनो। बावखुंग्रि क'क्राझार सुमित दैमारि बावखुंग्रि अके बावखुंग्रिखौ नायनो खावलायहरदों। बेनिखायनो BJP दोलोआ 18टा मासियाव देरहाबाय आरो 64 मासियाव कंग्रेसआ मोनसेबो मासियाव देरहानो हाथ'वाखै। BPFआ मोनसेयाव देरहाबाय। AIUDFआ मोनसेयाव देरहाखांबाय। बावखुंग्रियाव BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। रूपम चन्द्र रय बिथाङा गासै 52,827 भटजों लिडिं लागासिनो दं। आरो नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय सापाली माराक बिथाङा इन्डियान नेशनेल कंग्रेस दोलोनिफ्राय लिडिं लागासिनो दं। लिडिं लायाखै, नैथि मासियाव आवग्रिनानै दं। थामथियाव प्रतिभा ब्रह्म बिथाङा 17,000 ल' भट मोननो हादों UPPL पार्टिनिफ्राय। नाथाय BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन रूपम चन्द्र रय बिथाङा गासै 52,827 भट मोननो हादों। मार्जिना जाहैबाय 21,348।
नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहरदो बबे बबे बियाबनिखौ नायनो नांगौ। uh, 1400 नायगिरि बिथांमोना नायगासिनो, बेनिखायनो अन्नानै लाइकखौ 2000 खालामना होयोब्लानो जाबाय। मानोना फार्स्ट खनसे फैनाय दहाय फुङाव फैनाय लाइभआव 2000निबो बांसिन नायगिरि बिथांमोना लाइक होदोंमोन, नाथाय बे सेकेन्ड खनसेयाव एसेबां लाइक होनाय जायाखै नायगिरि बिथांमोना। देबरगाव बास्कार कस देबरगावथ' गैया। देबरगावआथ' BTCनिसो। गसाइगाव दीपक नार्जारी गसाइगाव। ओके गसाइगावखौ नायनोसै बिदिब्ला। BJPआ मोन 19 मासियाव देरहाबाय, 63आव लिडिं लागासिनो दं। BPFआ मोनसे, कंग्रेसआ मोनसेबो देरहा बबेयाव बुंनायमोन? गसाइगाव। गसाइगावआव फाइनाल रिजाल्ट फैनो बारा सम नांला। 11नि मादाव 11 राउन्ड भट साननाया जानानै थांबाय। दसे समनि उनावनो BPFनि दैदेनगिरि सभाराम बसुमतारी बिथांखौ देरहासार फोसावनाय जासिगोन, मानोना बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों। सभाराम बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय गासै 43,000 भट मोननानै देरहासार जानायनि लामायाव। नेक्स्ट जारुबाला ब्रह्मआ दतमानिखौ खिन्थाब्रा, अब्ला आं लाइक खालामगोन। अके नोंथाङा दतमा 2 नं दतमा ST समस्ति 14 राउन्ड जानानै थांबाय। 14नि मादाव 14 राउन्ड जानानै थांबाय। रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन मासि मोननानै लिडिं लागासिनो दं। गासै रबिराम नार्जारी बिथाङा मोननो हादों 48,251 भट। आरो UPPL दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी बिथाङा 24,054 भट मोननो हादों। कंग्रेस दोलोनिफ्राय बिरखां बर' बिथाङा 15,000 भट मोननो हादों। नाथाय रबिराम नार्जारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों, गासै 24,197 भटनि मार्जिनजों रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय BFआव। नेक्स्ट उदालगुरियाव BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। UPPL दोलोनिफ्राय दिपेन बर' बिथाङा जेननाया रोखा जाबाय। BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा गासै भट मोननो हादों 76,800 आरो दिपेन बर' बिथाङा मोननो हादों 49,246। 17 राउन्डनि मादाव 17 राउन्ड भट साननाया जानानै थांबाय। बेनि मादाव रिहन दैमारी बिथाङानो बांसिन भट 27,554 भट मोननो हादों रिहन दैमारी बिथाङा। दसे समनि उनावनो रिहन दैमारी बिथांखौ BPF दोलोनिफ्राय देरहासार फोसावनाय जासिगोन, बेयो रोखा जाबाय। रिहन दैमारी बिथाङा देरहागोना रोखा जाबाय। सनितपुर रत्नेश्वर बसुमतारी सनितपुरनिखौ नायलाय आदा, बबे सनितपुरनि बबे बियाबखौ नायनांगौ खोन्थानो जाबाय, अब्लानो नायनो हागोन। जारुबाला ब्रह्म थेंक इउ, वेलकाम। क'क्राझारनिखौ खिन्थाहर। क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङा लिड लागासिनो दं। 3 नं क'क्राझारनिखौ खिन्था मनेस्वर ब्रह्म। अके क'क्राझारनिखौ खनसे खोन्थाबावनोसै। BJPआ दासिम 19टा मासियाव देरहाबाय, 63टा मासियाव लिडिं लागासिनो दं। क'क्राझार
3 नं क'क्राझाराव आरो मोननै राउन्ड दंबावो क'क्राझाराव 14नि मादाव 12 राउन्ड जानानै थांबाय सिउलि महिलारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों सिउलि महिलारि बिथाङा 63,843 भट मोननो हादों इउपिपिएल दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा 31,620 भट मोननो हादों इन्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय मानिक चन्द्र ब्रह्म बिथाङा 6,109 भट मोननो हादों बिपिएफ दोलोनिफ्राय सिउलि महिलारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 32,223 भटनि मार्जिनजों सिउलि महिलारि बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय क'क्राझार एसटि समस्तियाव लिडिं लागासिनो दं गासै 1400 गासिनो बेनिखायनो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय आरो लाइभआव लाइक गंसे खालामना होयोब्लानो जाबाय नेक्स्ट सेन्ट्रेल गुवाहाटी ढेकियाजुलि बाक्सा ओके सेन्ट्रेल गुवाहाटीनिखौ नायनोसै बिदिब्ला सेन्ट्रेल गुवाहाटीनिफ्राय कुंकि चौधुरी बिथाङा इलेक्सन गेलेदोंमोन देरहादोंना देरहायाखै नायनोसै सेन्ट्रेल गुवाहाटी ससियेल मिडियायाव गोबां पपुलार जादोंमोन बिथाङा कुंकि चौधुरी बिथाङा नाथाय देरहादोंना देरहायाखै कुंकि चौधुरी बिथाङा देरहायासै मोनसे राउन्ड दंबावो मोनसे राउन्डनि उनावनो सेन्ट्रेल गुवाहाटीनि रिजाल्टखौ मोननाय जासिगोन बिजेपि दोलोनिफ्राय बिजय कुमार गुप्ता बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन मोननो हादों सेन्ट्रेल गुवाहाटी गासै 96,839 भट मोननो हादों कुंकि चौधुरीया अनलि 37,000 भट मोननो हादों कुंकि चौधुरीया देरहानाया गोब्राब निन्जा गेम बरसला चिरांनिखौ खोन्थालै माबा एबां आबां जाबांफोरखौ खोन्थालायबाय थायो अके चिरांनि बबे समस्तिखौ बेखौथ' नाम बुंनांगौ नोंथाङा चिराङाव सिडलि चिरां दङ आरो चिरांनि सिङावनो गोबां बियाबफोर दङ बेनिखायनो बियाबनि मुंखौ बुङोब्लानो जाबाय अब्लानो आं खोन्थाना होगोन नोंथांनि थाखाय आं सिडलि चिरांखौ खोन्थाना होनोसै नोंथाङा चिरां बुंगासिनो सिडलि चिराङाव 21 राउन्डनि मादाव 19 राउन्ड जानानै थांबाय बिपिएफ दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो बिथाङा गासै 92,772 भट मोननो हादों नाथाय इउपिपिएल दोलोनिफ्राय रन्जित बसुमतारी बिथाङा अनलि 57,000ल' भट मोननो हादों पानिराम ब्रह्म बिपिएफ दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोनदों गासै 34,883 ब्रह्म बिथाङा सिडलि चिराङाव लिडिं लागासिनो नेक्स्ट सुमारानि बसुमतारी गहपुरनिखौ खोन्था होनबा खोन्थायाब्रा नोंलाय अके गहपुरनिखौ खोन्थाखांबाय गोबां खेब दासान्दि बिजेपियाव दासिम बिजेपियाव 22 मासि देरहाबाय बिजेपिया आरो 60 मासियाव लिडिं लागासिनो दं गहपुर अके गहपुरखौ खोन्थाखांबाय गहपुराव इउपिपिएलआ गाज्रि जोबोद गहपुराव बिजेपिया गहपुराव 19नि मादाव 19 राउन्ड फिथाइ साननाया रोखा जाबाय दसे समनि उनावनो बिजेपिनि दैदेनगिरि बिजेपिनि केन्डिडेट उत्पल बरा बिथांखौ देरहासार जासिगोन गहपुराव बिथाङा गासै 96,582 भट मोननो हादों नाथाय इउपिपिएल दोलोनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी बिथाङा 3,000ल' भट मोननो हादों नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय शंकर ज्योति कुटुम बिथाङा 43,860 भट मोननो हादों नाथाय बिजेपि दोलोनिफ्राय उत्पल बरा बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 52,722
भटनि मार्जिनजों उत्पल बर' बिथाङा नित्यानन्द बसुमतारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय only 3200 भट मोननो हानाय जायो। सुमित दैमारी कुंगी चौधरी देरहायाबा गुवाहाटी कन्स्टिटिउन्सि बिहारनि दादागिरि जागोन। कुंगी चौधरी बिथाङा जेननाया रोखा जाबाय। मानोना BJPनि केन्डिडेट बिथाङा जोबोद बुरजा मार्जिनजों लिडिं खालामगासिनो दं। बेनिखायनो कुंगी चौधरी देरहागोना गोब्राब। दीपक नार्जारी गसाइगाव अके। गसाइगावआव दसे समनि सबाराम बसुमतारी बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट एबा BPF दोलोनिफ्राय सबाराम बसुमतारी बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। दसे समनि उनावनो सबाराम बसुमतारी बिथांखौ देरहासार फोसावनाय जासिगोन। आनिन्द बसुमतारी बिथाङा 17,000 भट मोननो हायो। नाथाय सबाराम बसुमतारी BPF निफ्राय 43,000 भट मोननो हायो। बाक्सा मसलपुरथ' गैया। मायाव होनायब्रा नोंहा भटखौ? आं भट होआलै। आं नटायावसो होयो नट। उदालगुरिनि भेरगाव समस्तिनिखौ खोन्थाहरलाय। अके भेरगाव। भेरगाव BPF दोलोनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। दसे समनि उनावनो BPF दोलोनि महेश्वर ब्रह्म बिथांखौ देरहासार फोसावनाय जासिगोन। नैथियाव नेरसोन बर' बिथाङा UPPL पार्टिनिफ्राय 29,000 भट मोननो हायो। नाथाय महेश्वर बर' बिथाङा भेरगाव समस्तियाव बयनिख्रुइ बांसिन 67,105 भट मोननो हायो। बिथांनि मार्जिना जाबाय 37,197 भटनि मार्जिनजों बिथाङा देरहासार जानायनि लामायाव। भेरगाव समस्तिनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा। मामानि बियाब जालुकबारि कन्स्टिटिउन्सि। मामायानो बयनिख्रुइ बांसिन। मामानि आसपासबो गैया। गासै 1,12,186 भट मोननो हादों। मार्जिना जाहैबाय 80,235। कंग्रेस अनलि 31,000 मोननो हादों। इन्डिपेन्डेन्टआ 2,000। मामानि आसपास खाथि खाला रावबो थानायखौ नुनो मोननाय जायाखै। नेक्स्ट कक्लाबारि समस्ति बाक्सा। कक्लाबारि समस्ति BTC निसो कक्लाबारि समस्तिया। क'क्राझारनिखौ ना खोन्थालाय ब्र'। गोरेस्वर समस्तिनिखौ BJP। तामुलपुर बिनि उनाव तामुलपुर। अके तामुलपुरखौ नायनोसै बिदिबा। तामुलपुराव बिश्वजित प्रमद बर' बिथांनि गेजेराव सोलिगासिनो। तामुलपुराव बिश्वजित दैमारी बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। 20नि गेजेराव 20 राउन्डआ जानानै थांबाय। जायनि थाखाय बिश्वजित दैमारी बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। दसे समनि उनावनो बिश्वजित दैमारी बिथांखौ तामुलपुरनिफ्राय BJP दोलोनिफ्राय देरहासार फोसावनाय जासिगोन। UPPL दोलोनिफ्राय प्रमद बर' जेननायनि लामायाव।
तामुलपुर समस्तिनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा लामायाव रोखा जाबाय। बिथाङा जेननाया रोखासै। दैमारी बिथाङा देरहानाया रोखा। नेक्स्ट खोन्थाहरदो। जायफोरा दासिमहालागै लाइभ नायगासिनो बिथांमोना लाइभखौ अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। नायगिरि बिथांमोना लाइक खालामबाय दासिम, बेनिखायनो अन्नानै 2000 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। मानोना बे गोबां गोनां रादाबफोर फोसावनाय जायो जाय सानफ्रोमबोनि जिउ खुंनो गोनांथि जायो। गिबि खेबनि थाखाय BJP बावखुंग्रिनिखौ खोन्थाहरलाय जेबि बसुमतारी। अके, बावखुंग्रिनिखौ खोन्थानोसै। बावखुंग्रियाव मोननै राउन्ड दंबावो। BPF दोलोनिफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं। रुपम चन्द्र रय बिथाङा गासै 52,827 भट मोननो हादों, नाथाय UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा अनलि 17,000ल' भट मोननो हादों। रुपम चन्द्र रय बिथाङा 21,348 भटजों लिडिं लागासिनो दं। जायफोरा दासिमहालागै नायगासिनो बिथांमोना अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। दसे समनि उनावनो 20 मिनिट लाइभ फैफिनगोन। दसे रेस्ट, गारामाया एसे प्रब्लेम मोनबाय, बेनिखायनो आं दै लोंना लानि, एसे बाहेरायाव थांना लानि। बेनिखायनो दसे समनि उनावनो आङो लाइभ फैफिनगोन। नोंथांमोना दसे समनि उनाव जइन जाफिनोब्लानो जाबाय। दासिम जायफोरा दसे समनि उनाव फाइनाल रिजाल्टखौ फोसावनाय जागोन।